खुलुमबाय, नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटआव बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दङ। दिनै आं नोंथांमोननि सेराव बर' रादाब लानानै फैदों। अन्नानै जोबजासिम नायलांदो। गिबि रादाबाव दं छत्तीसगढ़आव सीआरपीएफ जवान आरो माओवादी उदखारिफोरनि गेजेराव गोख्रों दावहा सोलिगासिनो दङ। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला आसाम दरनैनि थागिबि बाबलु राभाजों लोगोसे सा 22 सीआरपीएफ जवानफोरनि जिउ गोमानाय खौराङा सोराङाव फैदों। माखासे सान सिगां समनिफ्रायनो छत्तीसगढ़आव सीआरपीएफ जवान आरो माओवादी उदखारिफोरनि गेजेराव गोख्रों दावहा सोलिगासिनो दंमोन। दिनै हादरनि गोबां सीआरपीएफ जवानफोरा उदखारिफोरनि आखायाव मुंख्लं जानो गोनां जाबाय। बिथांमोननि जिउ सोलेरा सोरगोआव आलो गोजोन जायगा मोननो हाथों, बेखौनो आरज गाबनाय जाबाय। बलिउडनि फावखुंगुर अक्षय कुमारनाव कर'ना भाइरास। बलिउडनि फावखुंगुर अक्षय कुमारा बलिउड सावथुन मुलुगनि मादावनो बयनिख्रुइबो बांसिन मुखुब फावखुंगुरफोरनि गेजेराव सासे जाफुंसार फावखुंगुर। थांनाय 2020 मायथाइयाव कर'ना जिउसानि थासारि लकडाउन जोबनायनि उनाव फावखुंगुर अक्षय कुमारा गोख्रोङै शुटिं खालामबोगासिनो दंमोन, मानोना बिथाङा गावनि सावथुनफोरखौ समाव आबुं खालामनो शुटिंआव मुखुब दङमोन। बे समावनो बलिउडनि खिलारि मुङै बिमुं मोननाय अक्षय कुमारा कर'ना जिउसाजों साग्लोबजानाय खौरांखौ इन्स्टाग्रामनि गेजेरजों टुइट खालामनानै फोरमायदों। थामथि रादाबाव थांनायनि सिगाङावनो आंनिफ्राय गुरै खावलायनाय लोगोफोर, नोंथांमोना जुदि दासिमबो आंनि बे बड' एसएम आपडेट चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बिजनीआव इउपिपिएल दोलोनि बिजाथि फनिन बर'नि जानानै बरलागुवाव गेदेरथार सुबुं गौमैयाव बिसायख'थि फोसावदिंफैदों। बिथाङा बिसायख'थि फोसावदिंनायाव बाहागो लाफैना रायजो राजाफोरनो गोबां बेसेन गोसा बिबुंसार होनायजों लोगोसे इउपिपिएलआ गासै 9 निफ्राय 10 मासि मोनगोन होनना बुंथियो। बिथाङा बुंबावदों, बिटिआरआव मोजां सरकार आरो सुबुं अनसायनाय खामानि मावनो थांखि लाबाय होनना। बे गेदेरथार सुबुं गौमैयाव इउजि ब्रह्मआबो बाहागो लादोंमोन। बे मेलाव आख्रासनि बारगो आफादगिरि बिस्वजित राय आरो कंग्रेसनि दैदेनगिरि जामशेद आली आरो गोबां गुबुन गुबुन दोलोनि हेफाजाबगिरि दैदेनगिरि मावथि बिथांमोना इउपिपिएल दोलोआव जइन जायो। दानिया फैदो लोगोफोर गुबुन मोनसे खौराङाव। चन्दन ब्रह्मआ गोरिबफोरनि थै सोबदों होननानै अजद होदों सिडली बियाबनि उदां बिजाथि जिसुआ समफ्रामारिया। बिथां चन्दन ब्रह्मखौ गोबां अजद होनानै बिथांखौ फेजेनथारनांगौ होनना रायजो राजाफोरखौ खावलायदों बिथां सिडली बियाबनि उदां बिजाथि जिसुआ समफ्रामारिया। रायजो राजाफोरनि गोरिब जेंनानि थाखाय खामानि मावनो रादाय होदों आरो चन्दन ब्रह्मआ गावजों आखाइ दैबाय होनना फोसावनाय खौरांखौ नंखाय होननानै बुंदों जिसुआ समफ्रामारिया। बिथाङा बुंबावदों दि बिपिएफनि 60% आरो इउपिपिएलनि 40% सुबुंफोरानो बिथांनो भट होगोन होननानै। मुम्बाइ, हायद्राबाद, बांगालर बायदि सोनाबारि रायजोनिफ्राय बर' रायजोआव बर' हारिनि बाथौ धोरोमनि फारसे नायसंनो गासै सा 15 सुबुंफोरा फैदों। अदालगुरि जिल्लानि नोलोबारि बियाबनि सिङाव थानाय खुथि गामियाव बिथांमोना रायजो राजाफोरजों गोबां बाथ्रा सावरायदों, लोगोसे बर' हारिनि हारिमुखौबो गानदों जोमदों रंजादों, लोगोसे बर'नि बाथौ धोरोमनि सायाव बिथांमोना गोथौ नायबिजिरसंदों होननानै रादाबनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिजनीआव बिसायख'थि फोसावदिंफैदों। बिसायख'थि आय'गआ 24 घन्टा रेहाय होनायनि उनावनो मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिजनीआव बिजेपिनि बिजाथि अजय कुमार रायनि जानानै रड श' खालामफैयो। गोबां रोजा रोजा सुबुंफोरनि गेजेराव बिथाङा रड श' खालामो, लोगोसे रायजो राजाफोरनि गोबां सरकारि सुजुग सुबिदाफोरनि सायाव खोथा बुंथियो। दिनै 4 एप्रिल बर'नि जौ होबथा सान। बे सानखौ दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा बोसोरफ्रोमबो जौ होबथा सान महरै फालिबोदों। मोनसे समाव बर' हारियाव जौजों समाजखान्थि, नखरारि खान्थि आरो हारियाव गोबां खहा आरो बेले-बेजेया सोमजिदोंमोन आरो जौखौ होबथानो नोजोर होनानैनो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा 4 एप्रिल सानखौ बर'नि जौ होबथा सान महरै फालिनानै बर' हारियाव जौखौ गोजान खालामनो नाजाबोदोंमोन आरो बिथांमोना खामानि मावबोदोंमोन। दानिया फैदो लोगोफोर जोबथा खौराङाव। हादरनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदिया मैया बाक्सानि तामुलपुराव इउपिपिएल दोलोनि बिजाथि लहराम बर'नि जानानै बिसायख'थि फोसावदिंनो फैनाय समाव बिथाङा रायजो राजाफोरनि गेजेराव खोथा होयो दि बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ मावफुंनो बिथाङा रेडि होननानै आरो मावफुंजोबगोन होननानै रादाय होयो।
दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। नोंथांमोना जुदि रादाबखौ मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक होदो आरो जायफोर दासिमबो आंनि बड' एसएम आपडेट इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामदो। उननि समाव जाहाथे आं रादाब लाबोयोब्ला नोंथांमोना खोनासंनो हानाय बायदि। गोजोन्थों। जै बर' हारिनि जै।